सामने मत रहो नहीं तो लग जाएगा মাম মাজৰ তো জইন কিবা সিলে কৰি যাব লাগে বলে মাজৰ তো মাইছিল দে Oi, push up dulu balik. Papa, come. You carry me back there, come. Ruang nggak begitu.
ini gurihnya kan. What to say? Why is there so much of rice? Where's the car? It's in the car. Sekarang mana bisa
गोजाआव थालायबावगोनसो दा सिङावबो लागोन दाफोर गोरानाव थागोन नो दा सुगोन ना इमिनो जानो नावारसै गोनो दा इमिनो बेयाव सासे मोजायो आरो देखायगासिनो लागोन गोरानाव थालायबावगोनसो गोरावनो